हयथ' दिनै स्कुल दंबा बे घटनाया जानाय नङामोन सार। फिसालायानो दाननाय जाहैबाय। न'आव रावबो गैयामोन, गथ'फ्राबो बाहेरायाव जोबसोमोन। ओमफ्राय आं दंमोन आरो आं मोसौ सानसुआव माबा हैयोना। हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। जोबोद दुखुनांथाव जाथाय जालायबाय आरो लोगोफोर। गावनिनो असे फिसालाया गावनि बिफाखौनो खास्रि बिस्रि रुवाजों देथारलायबाय आरो मा जाबावगोन आरो जोंनि बर' समाजाव माने बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ बुथारनाय खालि आरो निसा बुस्थु जानाय, ड्राग्स सोबनाय, बिरि सिगारेट सोबनाय, जौ सेरेब लोंनाय, माने बेफोरथ' बुंनो नांला। मा बुंबावगोन, दिनै खांना फेदेरनानै गेदेर गोलाव खालामबाय, दिनै आरोबाव माने जाथाय जालायबाय आरो गावनिनो फिसालानि आखायाव बिफाया थैनो गोनां जालायबाय। नै लोगोफोर, जानोसै आरो बिबार आरो अमा बेदर लाबोदोंमोन, बेखौ जाबाय। ओमफ्राय नै ना माबाया नै लानजायखौ लादों आंहा, औवा गाजा। ओमफ्राय नै दाउ बयलार, दालि, ओंखामखौबो लाखादो, दालिबो लाखादो। जालांनोसै जानोसै ओरै जानायखौ औवा गाजा लोगोसे जानाय गोथाव गोथाव। ओंखाम लोङाला? ओंखाम? जाबा बेल' जानांगौ। दालिया बर'फ्रा आं फाख्रिगुरि गामिनि गावबुरा दुर्गाराम नार्जारि। आंबो थारमाने बे घटनाखौ इसिबां मिथिया, माने खबर मोननायनि थाखाय आङो गामिनि गावबुरा हिसाबै फैनाय जादों। जास्ट खालामनाय जादों। दा पुलिस फैबाय, नेक्स्ट फिसाला जिखिनि दायनिगिरि बेखौ लांबाय पुलिसा फैनानै। दा जों रायजोनि बाय बाहागिफोर जयैनो दङ। ओमफ्राय बिफायाथ' माने सादा सिदा मानसि, बिनि बिफाया जों मिथिगौ, उन्दैनिफ्राय जों ज' थालायनाय एखे गामिनि मानसि। दा गेजेर खल'आव दिनैहाय मा जादों जों मिथिया। हयथ' बिनि फिसालाया उन्दै समाव हयथ' ड्राग्स लादोंमोन, जायनि थाखाय बियो माने न'निफ्रायबो बारा ओंखारामोन। बेनिफ्राय बियो 2015 बा 14सोआव बियो ओंखारलांनानै बियो सायाव हाबहैदों। सायाव मोजां पजिसन फैदोंमोन बेस्रा आर्सारियाव। दा बिनि गेजेराव बियो बेखौबो गारनानै बियो न'आव थादों। थायै थानानै बिदिनो एसे एनै खामानि दामानि मावोमोन, बेस्रा बिफाखौ हेल्प खालामो। दा जों मिथिनायाव आरो नुनायाव। ओमफ्राय दाथ' नों आं न'आव बारा थांलाबाया, बे गथ'आ न'आवनो थाबाय थायो आरो बाहेरायावबो ओंखारलाबायला, बेबायदि जालांदों। एबनर्मेल टाइप जालांदों आरो। दा ओमफ्राय बिसोर गावलिया एसे ट्रिटमेन्ट लाबाय थादोंमोन। झारुवा बिदिनो बायदिसिना मोजां खालामनो हायो खोमा, हयथ' मोजां जायाखैबो जानो हागौ, बा जाबोबायबो जानो हागौमोन। बा दिनै बे 2ता 2:30 समाव मा गोसो जाखो
बिफायाथ' उन्दुनानैसो दङमोन जेबो दावराव खोनायाखै माने होनाखै न'नि माने गावनि बिमा असेयानो खोन्थायाखै बियो मोसौ लायनो थांनाय समावनो बियो अलरेडि बे खामानिखौ मावनानै दोनबाय बे न'नि रुवाखौ बै न'आव दं नामा लायनानै बेजों देनानै ओमफ्राय प्लास गोदोनायाव दानदों नामा मोनसे बे उन्दुनानै दंमोन बेस्रा मोनसे थैबाय दा बेनोसै आरोखि बेस्रा बे दानि सामार भेकेसन बे स्कुलावबो थांनो हाया बन्द'नि थाखाय बे न'आव दंमोन बा बे जायो 4 ग्रेडआव मावो एसे सुखिदारसो दा बेस्रा अब्लाबो मोजाङैनो दंमोन मोजाङै थांनानै दंमोन हारसिंल' गथ'मोन अन्थाव बाथाव जोंनो मोजां मोनो दा जोंजों रायलायो थांलाय फैलाय बिराद मोजांमोन दा बिदि हठात जाबाय आंनि सक जादों आरोखि खोनानानै हाब मारै बिदि जाखो आं माने बिदि माबा दे आरोखि ओमफ्राय लास्टलि दिनै खोनाबाय खोनानाय लोगो लोगो जों फैबाय नायफैबाय फिसालाथ' जनानै दं दा जानांगौ माने हयथ' हायाबो जानो हागौमोन दा माने फिसायाबो अन्थाव बाथाव ओरै हारसिं मानसिना ओरैबो न'नि प्रपार्टि नायनो हाया बे प्लास बे स्कुल डिउटि थाबाय थांबाय फैबाय हयथ' दिनै स्कुल दंबा बे घटनाया जानाय नङामोन सार आंनि मिथिनायाव साननायाव आरो दा एसेनोसै सार थेंक इउ फिसालायानो दाननाय जाहैबाय रावबो गैयामोन गथ'फ्राबो बाहेरायाव जोबसोमोन ओमफ्राय आं दंमोन आरो आं मोसौ सानसुआव माबा हैयोना मोसौखौ बोथोर होयो थांदोंमोन आं ओमफ्राय बिफाया बेयावनो जौ एसे लोंनानै ओंखाम जानानै उन्दुनानै थादोंमोन ओमफ्राय मा हथात बिदि जाखो मिथिया गथ'आ मा हथात बेबायदि रागा जोंखो दावरावबो जायाखै 26फोर जाबाय खोमा मानसिया बेमाराव दंखायो गथ'आ गोबावसै आगोलावहाय आसारि गेलेयोमोन बैयाव बेनिफ्रायनो बोरैबा जाबोनानै 7 बोसोरसो जाबाय बेमार जानाया बियो बाय खेला गेलेयोमोन बे मोनथिला ओमफ्राय न'आवथ' जेबो निसा जाया बे थांखु पर्यन्थ जेबो जाया जौ लोङा जेबो निसाखौनो जाया नांलायामोन नांलायाखै दिनैथ' जेबो दावराव गैया बेहाबो दलरसो उन्दुफैदोंमोन हथात बोरै बिदि जाखो रुवा